खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 11 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजाबाय थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। नोंथांमोननिसिम आरो फंनैसो बुंनाय सोरबाफोर आरो दिनैसो आंनि बे भिडिअखौ नुसनदोंब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे नोंथांमोननाव आंनि हगारनाय भिडिअआ सिगांग्रो नोंथांनिसिम सौहैयो। फैदो लोगोफोर, दानिया खोनासंलांदिनि। मेष राशिया खर' सानायनि सायाव सामलायनांगौ। बृष राशिया राङारि थासारियाव जौगानाय नुनो मोनगोन। मिथुन राशिनियाव आयआ बांनो हागौ। कर्कट राशिया आयनि गोदान फुंखा जागोन। सिंह राशिफ्रा सोलोजों रां थिसनगोन। कन्या राशिनि खरसाया बांनो हागौ। तुला राशियाव राङारि मुलाम्फानि खाबु दं। वृश्चिक राशिया राङारि मुलाम्फा मोनगोन। धनु राशिनि दिनै मोनसे गोख्रों राङारि थासारि थागोन। मकर राशिनि थाखाय दिनैनि साना रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान। कुम्भ राशिया राङारि आयदाफोराव सांग्रां जानांगौ। मीन राशिया हरखाबै धोन आरजिनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।